नरजतन नुखना थांनाय जों कयेकदिन सिगां जों गारि न पाइलेमेनि दारानि गारि ओंखाय सिनि नक गानावनो गारि तनमानि ओंखाय किसा सामुं हामिया खायने रक ओ गारि न पुलियानि सालो ओंखाय ओ गारिनि जे कवर साका खलबजानाय तंमानि आपनो खगैतलां थांखा नेक्स्ट टाइम आबोनि सालनि यागलो ओंखाय गारि बिसिंनि मानि सबायकलां थांखा ओ गारि न जे सबायनाय बा ओ गारिनि जे मानि खकनाय ब तमुन आनि ओ भिडियो नुगै तंखांखाय गरनि मसबाय ओंखाय गारि बिसिङाव सबायकलां जाखा खुलुमबाय कायते लामसंगो जतनो तिनिन ब्लॉगो गेनरानि थामनेल ते टाइटेल नुगिनो सामान खाना तिनिन ब्लॉग ता मंगना थांgi tong आंखे बेलेन जलिजाक सुदु आंया ऑल फैमिली जलिजाक तांगै गांगै थांनाय 1 वीक सिगां जों गारि न पाइलेमेनि ऑटो गारि गेनरा जनो सामान खाना आन ब्लॉग जार नायनाय रखनि तो सामान खाना इंगा ओ गारि न जों चिनि न गने लामा तनलेमानि पुइलेनि हरं गांगै ओ गारिनि कवर जे तंगमनि साका जे फिनजाने गारि खलबजाने कवर तंगमनि अमनो खगैतलां थांगा इंगाय आमोनि ताई 2 days माने 2 दिन परे हंखांकेनो ओ गारिनि बिसिंनि जे मानि तंबाय मानि बिसिंनि मानि सबायकलां थांजाका हंखाय आं साने नायमानि के माहायसि नर ओ गारिनि मानि खगुइ गारिनि नो सबायनाय नर तामो मानखा अमो आंखाबो सोंना मुसुं तामो न मानखा माने बर कायसेसो सामु खायखा हंखाय बर कायसेसो चुखा हंखाय बनो आमसक नास्ले जानाय बांगो जेसक नास्ले दि कोनो कोकरै मुतायर जतनो नायख्लाय दं हायसि अमाय बरक बतं खरससक बरक नक फानो टांखा एबा केबा गारि फानो पाइखा इंगा माने आमसकन बरक नास्ले जागलायो माने इ बोआनि थाइ आनि साइबो चाइ थांना क्या बनang चारखि इंग्लाक माने अमाय बरक गोबां मा जि तंगो आं बरन कायसा कोन सानाम मुजुङो निनि तंखाय निनि रांबाय इंगाम खायदि निनि तंखाय निनि रांबाय नों जे सपानो खायदि तो बुआनि को खायसि नों बुनो ता नास्ले दि नों तिनि नास्ले तंगो इ दिन साजानो बुबेते खरसा बिन नास्ले जागनाय बुजिना नायदान ककनो नरजतन नुखना थांनाय जों कयेकदिन सिगां जों गारि न पाइलेमेनि दारानि गारि ओंखाय सिनि नक गानावनो गारि तनमानि ओंखाय किसा सामुं हामिया खायने रक ओ गारि न पुलियानि सालो ओंखाय ओ गारिनि जे कवर साका खलबजानाय तंमानि आपनो खगैतलां थांखा नेक्स्ट टाइम आबोनि सालनि यागलो ओंखाय गारि बिसिंनि मानि सबायकलां थांखा ओंखाय नरक नु नायदि को माने बर रक आमसकन बर खायमेबो तंगो माने सानानि मतो याता अमति हे बर रनो दाकि रमनानि नांनाय तै जों माजरा कतर नानि नांनाय कारण बर तिनि अरो खायनाय बर नेक्स्ट टाइम तै कायसे जागाव खायमानो आबागै जों बरन ताबुक जेसा खायपनो रमनानि नांनाय तै जों बनो रुतुंनानि नांनाय तैनारो कमेन्ट कै सानानि तापकदि आमति बरनो जों ताम पालिशमेन्ट रनानि नां तै बरनो जों ताम खायनानि नां आमसनो तिनिनि ओ भिडियो न रनाय तंदि गारि पाइमेनि 1 वीक खायसिंखौ आमोनि बिसिङो से गारिनि मानि खगजाका ताइ हंखाय गारि बिसिङो सबायकलां जाका माने अमाहाय बरक तंगो खरससो जानानै नायखांखाय चुखा हंखाय बिनि व्यापारि हायमिया खायनानि बनो तला खिक्लायनानि माने गोबां मा बरक तंगो आं बुं खुनान थांलिया अमाहाय बरक सयतानबो तंगो माने बनि जि सामुं खायापनो बटे खरसानो ब सारिनाय रां रिउइफानो ब गुसारिफानो ब सामुं खायरनाय ताइ हंखाय अटो गारि सबायरनाय आमति हे बरनो दाकनि जों रमनानि नांनाय नुगुइ दंना ओ गारि पाइमेन बुसलांखाबा ओनलि 1 वीक खायंखा इंगा ओ 1 वीक नि बिसिंस नाय गारिनि मानि खगजाका ताइ गारि बिसिंनि मानि सबायजाका इंगा आमति हे बरनो दाकनि रमयनाय एकदम आंखो सब्राना समजुं दंखा ओ गारि न जे सबायनाय बा ओ गारिनि जे मानि खकनाय ब तमुन आनि ओ भिडियो नुगै तंखांखाय आं बनो अलर्ट खायरनाय तमुन नु नेक्स्ट टाइम तैसनो ओ सामुं खाय तंखांखाय निनि बिसमा चनानि नों दखा रनाय साडी ताम खायमेनि चा गेनर नु खाना तिनिनि ओ भिडियो किसिसा गारिनि को बिसिंनि मानै एकदम पुरा सबायकलां थांखावरनि मानि बेरा जानाय रक गाव गारिनि जे खलबजानाय तंमानि हाबनो खगैतलां थांखा इंगाय ब नेक्स्ट टाइम ओ मानि दंनो ब रासिक्लां थांमानो गामसनो नर नायदि तिनिनि भिडियो हामबाय गां जतनो सानान मुचंगो मान खांके निजिनि तंखाय पाइदि ताइ निजि कलम देखिखले आजि मनि रांबाय माने खनै पाइनाय इनकाम खायदि हायफानो ताइ खरसा जानायखा ताइ खरसा बकतरंनायखा हनै कुनु दिनफोनो ता नास्लेरदि ताइ नों बनो बिनि माने खनैनो अमायके नसता खायदि कारण अमाय खायमेनि बेलायनो चाया इंगाय तिनिनि भिडियो अमसक जरनो जतनो हामबाय ओ भिडियो नायमानि बांगै
tai no comment kai sanan ta bogdi o mai samung sitra khaina rong no tam khaina ni nang tai bor no sang bahai ke romna ni nang gendor comment kai sanani ta bogdi hambai.